us, Lord. We thank you for this life that you have given us. We thank you for all the blessings that we cannot see, Lord, with our eyes, Lord Jesus. Thank you, Lord, for this everything, Lord. Thank you for bringing us in this house, Lord, Master, where we can praise you, where we can give you all glory and honor and praise and adoration to you, Master. Master God, thank you, Jesus. Thank you, Lord, for giving us good clothes, good food, for everything that you have done, Lord Jesus. Lord, we thank you from our hearts, Lord, from our soul, Lord Jesus. And we praise you, God. Lord, let our song, let our hearts, whatever we say, let it reach to you, Lord Master. Thank you, Jesus. Once again, Lord, we ask this prayer in the mighty and matchless name of our Lord and Savior Jesus Christ, we pray. Amen. Amen. Luke chapter 11. Luke chapter 11, verse 14 28 से आङो आदैयाखौ रिक्वेस्ट खालामो आदैफोरनि गेजेराव सोरबा बर' रावै फरायनो Luke chapter 11 verses from 14 to 28 जोङो बयबो गसंनानै फरायनि 14 to 28 আমি কহিমকে লোকৰ উপবাৰ্তা 11 প্ৰায় 14 বছৰৰ পৰা আপোনালোকলৈকে লখিবলৈ মই শুনাইছো বুলি ইছলিম বয়ান কৰায় बियो भुतखौ बुथारदोंमोन आरो बे भुतआ बबामोन नाथाय भुतआ जेब्ला ओंखारलाङो अब्ला बे बबा मानसिया रायदों आरो दाफाफ्रा सोंनो नांगोन नाथाय बिसोरनि सोरबा सोरबा होनदों बियो भुतफोरनि गोरा बेलसेबुलजों भुतफोरखौ बुथारो आरो गुबुनफ्रा बिखौ हानाव फोनांनो सोरगोनिफ्राय मोनसे सिन बिनियाव नागिरदों आमफ्राय बियो बिसोरनि साननायफोरखौ मिथिनानै बिसोरखौ होनदों गावजों गाव नारलायनाय रायनो मोनफ्रोमबो नोरसो जायो आरो न'आ न'नि सायाव गोग्लैयो सैतानाबो गावजों गाव नारलायब्ला बिनि रायजोआ माबोरै थावरिनो अब्लाबो नोंसोरो होनो आं बेलसेबुलजों भुतफोरखौ बुथारो आङो बेलसेबुलजों भुतफोरखौ होखारोब्ला नोंसोरनि चेलाफ्रा सोरजों होखारो बेनिखायनो बिसोरनो नोंसोरनिखौ बिसार खालामो ओमफ्राय आङो इसोरनि आसिजों भुतफोरखौ होखारोब्ला अब्ला इसोरनि रायजोआ नोंसोरनियाव फैखाबाय जायहा बोलोग्रा बे आगजुखौ गारहरनानै गावनि न'खौ नेब्ला बिहा दंनायफ्रा गिनाङाजासे थायो ओमफ्राय बिनिफ्राय बोलोग्रासिन मानसिया थांनानै बिखौ फेजेनोब्ला बियो जे आगजुफोराव खरसा खालामनानै दंमोन बेफोरखौ बे बोलोग्रासिना सेनानै लाङो आरो सेनाय मुवाफोरखौ रानो आंजों लोगो लायैया आंनि जेंना आरो आंजों खुंथायैया गासावो बादुवा जिउआ मानसिनिफ्राय ओंखारलांब्ला बियो गोरान हादरफोरनि गेजेराव जिरायनायखौ नागिरै थाबायो आरो बिखौ मोननो हायाब्ला बियो सानो आं जे न'निफ्राय ओंखारबोबाय बेयावनो फैनोसै आरो थांनानै न'खौ सिबस्रांनाय आरो समायना मोनहैब्ला बियो गावनिख्रुइ गोरासिन गुबुन मासनि भुतफोरखौ लाबोफानानै बेयाव खामिगोन आरो बे मानसिनि उननिया सिगांनिख्रुइ गोरासिन जिसुआ बेफोरखौ बुंनायाव दाफानि सासे हिनजाव गाबज्रिनानै बिखौ होनो जाय हिनजावा नोंखौ सारिदों आरो जायनि आहारखौ नोङो सोबदों बे बोर होजाग्रा नाथाय बियो होनदों सैथोयै इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै लाबथाबग्राफ्रा बोर होजाग्रा जिसुनि आमेन
Argacarsim satam zen sasin loisen zebazase baknai zate Luke chapter 11, right? Ini topiknya sebagai Jesus and Beelzebub mengenai English right here. Dan gobaंथार समावहायनो जोङो नुनो मोनो that goबांथार demon possessed मानसिफोर दङमोन New Testamentनि समावहाय demon possessed मानसिफोरखौ evil spirit गोनां मानसिफोरखौ जिसुआ cast out खालामदों. जिसुआ just होनदों rebuke खालामदों ओमफ्राय evil spiritआ just the evil spirit left. बेबायदि जोङो नुनो मोनो New Testamentआवहाय. दा आङो जेब्ला New Testament ओमफ्राय Old Testamentआव फरायगासिनो दंमोन आङो Old Testamentआवहाय गोबांथार signs and wonders आङो नुदों. Mosesनि टाइमावहाय Red Sea divide जादों. Joshuaनि टाइमावहाय Wall of Jericho गोग्लैदों बेबायदि. खिन्थु नाथाय रावबो prophets रावबो इसोरनि मानसिफ्रा evil spiritखौ cast out खालामनाय नुवाखै Old Testamentआवहाय. नाथाय New Testamentआवहाय startingआवहायनो जोङो जेब्ला जीससनि ministry जायो जीससआ जेब्ला baptism लानायनि उनावहाय बे wildernessआवहाय 40 days fasting and prayer खालामो. बेनि उनावहाय जीससनि ministryआ start जायो. अब्ला जोङो नुनो मोनो कि जिसुआ preachingनि ministry खालामदों, healingनि ministry खालामदों, ओमफ्राय evil spirit cast out खालामनायनि ministry खालामदों. दा जोङो बेखौनो नुनो मोनो कि evil spiritफ्रा रालायनिबो माखासेफ्रा. But गोबांथार समावहायनो there's different evil spirit. बे verse 14 जोङो नुनो मोनो what kind of evil spirit was that? It says demon that was mute, माने बोबा रायनो रोङि बेबायदि evil spirit गोनां सासे मानसि दंमोन. When the demon left, the man who had been mute spoke. जेब्ला बे demon possessed बे mute demonआ जेब्ला ओंखारलांदों होमब्ला बे बोबा मानसिया रायलायदोंमोन बेबायदि. दा गोबांथार समावहायनो बेबायदि manifestation जायो. गोबांथार समावहायनो जोङो New Testamentआव फरायो कि evil spiritsआ रायलायखांदोंबो but that doesn't matter. मालाबा समाव silent थायो माखासेफ्रा बेखौ जोङो नुनो मोनो. So let's be aware of this thing. The Bible-आवहाय बे बुस्थुआ लिरनाय दङ. But Pharisees and Sadducees मानसिफ्रा गोबांथारानो इसोरनि healing इसोरनि ministryखौ doubt खालामदों. जेब्ला जिसुआ evil spirit cast out खालामदों होमब्ला verse 15आवहाय लिरनाय दङ by Beelzebub, the prince of demons, he is driving out demons होननानै बुंदों. गोबांथार मानसिफ्रानो बुंदों कि बियो सैताननि powersजोंसो बियो सैतानखौ होखारनो हादों होननानै. Beelzebubआ जाहैबाय prince of demons होननानै बहाय जोङो word of God-आवहाय नुनो मोनो. And other मानसिफ्रा मा बुंदों that show us a sign कि नोङो माने show us a sign from heaven कि नोङो जे इसोर होननानै बेबायदि. दा गोबांथार समावहायनो इसोरा जोंनि लाइफआवहाय एथ' गोबां miracles एथ' गोबां signs and wonders खालामो but then at times जोंबो doubt खालामो इसोरनि gloryखौ. दा जोङो बेखौनो नुनो मोनो verse 16आवहाय. ओमफ्राय खिन्थु जिसुआ जोंनि थट्सफोरखौ मिथियो दे. बै समावहाय जिसुआ बे मानसिफोरनि थट्सफोरखौ मिथिनो मोनदों. ओमफ्राय बेबायदिनो दानि समावहायबो जिसुआ जोंनि थट्सफोरखौ मिथियो कि जोंनि माइन्डआवहाय जोंनि हार्टआवहाय मा दङ मा गैया बेखौ गासै मिथिजोबो. And Jesus knew their thoughts, verse 17 later, and said to them, any kingdom divided against itself will be ruined, and a house divided against itself will fall. Thus, in the gobaंथार समावहायनो Jesus-नि reply-खौ he was a very wise person. Jesus-आ जेरैबायदि Pharisees Sadducees-फोरजों जेरैबायदि deal खालामनांगौ सासे prostitute-जों मारै deal खालामनांगौ गासै मिथिजोबोमोन. दा बेबायदिनो Jesus-आ बे मानसिफोरनो बेबायदि answer होदों कि जुदि जोंनि kingdom-आ एखेमोनब्ला आं मानो drive out खालामगोन? आंथ' नुखांगौसोमोन बेबायदि. There should be unity, there should be oneness
मोनसे किंडमखौ लुखांनो थाखाय हाउसआलाय मानो डिभाइड जानांगौ न'आलाय मानो डिभाइड जानांगौ आं जुदि बे डिमान्डखौ थाजानो लुबैदोंब्ला आं मानो ड्राइभ आउट खालामदोंमोन बिदि होननानै इसोरा जिसुआ रिप्लाइ होदोंमोन दा जोंखौ गोबांथार समावहायनो जानो हागौ बेबायदि सिचुएशन फेस खालामगोन जिजासआ जेरैबायदि सिचुएशन फेस खालामदोंमोन बेबायदि सिचुएशन फेस खालामगोन जानो हागौ जोङो गोबांथार समावहायनो मेबि इन बिटुइन नन बिलिभार फ्रेन्ड्स जानो हागौ गोबांथार समावहायनो जोंनि अफिस जोंनि कलिग्सफ्रा जोंनि फेथआबो कुवेश्चन खालामनो हागौ कि नोङो जिसुखौ फोथायो नोंनि फोथायनाया मानो बेबायदि होननानै नों कुवेश्चन सोंनो हागौ दा जोङो सासे खृष्टान जानानै जोङो बेफोरबायदिनि गेजेरावहाय जों माबायदि रिप्लाइ खालामनांगौ जोङो बे बाइबेलावहाय जिसुनिफ्राय सोलोंनो मोनो बेबायदि एन्ड verse 18 आव लिरनाय दं if Satan is divided against himself how can his kingdom stay I say this because you claim that I drive out demons by Beelzebub now if I drive out demons by Beelzebub by whom do your followers drive out Jesus question was like Jesus answer was very irony माने बिराद ironically बियो reply खालामदों माने it's like बिसोरनो मोनसे question बायदि माने मोनसे जादों आरो माने ओरैबायदि reply फैदों that बिसोरनो गावनो doubtful question बायदि फैदों दा गोबांथार समावहाय let's be wise how to stand firm how to reply how to answer back to those people who ask about our faith बेबायदि आरो जोङो जिसुनिफ्राय सोलोंनो मोनो And जोङो नुनो मोनो कि coming of kingdom of God verse 20 आवहाय लिरदों कि जाय मानसिया माने जिसासआनो बे introduce खालामदों casting out evil spirit casting out demons बेबायदिखौ जिसासआनो फैनानै introduce खालामदों that means this sign is the coming of kingdom of God nobody could do in Old Testament but only in New Testament the Son of God Jesus Christ did this and because जोङो नुनो मोनो that Jesus नि बे पावारआ मारै फैदों जोङो जेब्ला Matthew chapter 4 आवहाय जेब्ला जोङो फरायो that after the water baptism होमब्ला जिसासआ wilderness आवहाय 40 days fasting and prayer खालामदों बे 40 days fasting and prayerआ जिसासनो strength होदों and at the same time he was praying and meditating on the word of God बेबायदिनो prayer and meditation on the word of God with fasting and prayer ओमफ्राय बेनि उनावहाय जोङो नुनो मोनो कि सैताना फैनानै 3 times tempt खालामदों जिसुआखौ ओमफ्राय जिसुआ जेब्ला रिप्लाइ होदों बे रिप्लाइआ ओरैनो होआखै वर्ड अफ गडनिफ्रायसो रिप्लाइ होदों जेरैबायदि वर्ड अफ गडआवहाय लिरनाय दङ man shall not live by bread alone but by every word that comes from the mouth of the Lord होननानै बेबायदिनो जिसुआ Old Testamentआवहाय मेडिटेट खालामदोंमोन from the chapter of Deuteronomy जोङो मोजाङै बेखौ ध्यान खालामनो जोङो नुनो मोनो कि every reply that the Lord gave that Jesus gave was from Old Testament of meditate खालामदोंमोन and with that he could speak and he could shut the mouth of enemy बेबायदि होननानै जोङो मिथियो ओमफ्राय after that बेनि उनावहाय जोंनि हिस्ट्रिया जादों दा बे पावार बेबायदि जोंनि लाइफआवहाय थानांगौ दा बेबायदि पावारा माबायदि फैगोन जेब्ला जोङो फास्टिं एन्ड प्रेयार खालामगोन जेब्ला जोङो इसोरजों नांथाबगोन जेब्ला जोङो इसोरनि बायख'आखौ जोङो जोंनि गोसो सिङावहाय लाखिगोन जेब्ला जोङो प्रेयार लाइफआ स्ट्रं जागोन अब्लासो जोंनि लाइफआवहाय बेबायदि सिचुएशन फैब्ला जोङो इजिलि जोङो बेबायदिनो जोङो फेस खालामनो हायो ओमफ्राय जोङो फार्म थानो हायो Verse 21 is again nearby. When a strong man fully armed guards his own house, his possessions are safe. But when someone stronger attacks and overpowers him, he takes away the armor in which the man trusted and divides up the spoils. बेबायदि होननानै लिरदों that boys and बेखौनो नुनो मोनो that Jesus is the most superior and is the most greatest. सैतानाथ' जोंनि आथिङावसो like Jesus is the head of all. जोङो बेखौनो नुनो मोनो ओमफ्राय जेरैबायदि जों दा गानखांबाय जिसुनि मुङानो देरसिन संसाराव बे मुंजोंनो सैताना जेनो बे मुंजोंनो दिनैहायबो जोङो ओभारकाम खालामनो हायो why not why should we live a defeated life जोङो नंगौ इसोरखौ खुलुमनानै जोङो मारै जोङो defeated life जोङो थानो हाया मानोकि everything all power and authority has been given to Jesus and जिसुआ गावनि सेलाफोरनो बे पावार एन्ड अथरिटिखौ होदों दा दिनैहाय जुदि जोङो बिनि सेलाफोरा जोंनावबो बे पावार एन्ड अथरिटिया थानांगौ जोंबो ओभारकाम खालामनो हानांगौ every kind of temptations every kind of evil in this
world, we have to overcome. जेरैबायदि वर्डआवहाय लिरनाय दङ जीससआ जुदि ओवरकम खालामदोंब्ला जोंबो बेखौ ओवरकम खालामनांगौ. First of all, जीससआ पर्सनलि गावनि लाइफआव ओवरकम खालामदों. Personally, बियो गिदिर मिनिस्ट्रियाखौ स्टार्ट खालामाखै. Personally, when he overcame those temptations, those trials, those battles, being उनावसो बियो दस्राफोरखौ मिनिस्टार खालामनो हादों. दा जोंनि लाइफआवहायबो जानो हागौ गोबांथार struggles, गोबांथार temptations, गोबांथार trials फैनो हागौ. But how can we overcome those things? We can overcome through prayer, through the word of God, and through fasting. बेवहाय जेरैबायदि जिसुआ बेखौ फल' खालामदों जोंबो बेखौ प्रेक्टिस खालामनांगौ जोंनि लाइफआवहाय. दा जोङो आगोलाव नुनो मोनो verse 23 आवहाय that he who is not with me is against me and he who does not gather with me scatters. दा गोबांथार समावहायनो बेबायदि नुनो मोनो that जीससआ जेरैबायदि बुंदों that whoever is with me, whoever is not with me is against me. There is no neutral, there is no staying in the middle. Either you be hot or be cold. Either you be with the Lord or either you be with the world. Really, worldजों थाब्लाबो सैतान इसोरा थागोन. Obviously, there is no staying in between. बेबायदि इसोरा बुंदों कि जायानो आंनि थाखाय नङा बियो आंनि against. ओमफ्राय बियो spoil जागोन, scatter जागोन. बेबायदि जाय मानसिया आंजों थागोन बियो बासायजागोन. जाय मानसिया आंजों गोरोबलायना थागोन आंजों गाव खालामगोन बे मानसिया अराय सम victorious जागोन. बेबायदि ओमफ्राय जोङो बेखौनो नुनो मोनो कि जिसुआ जेरैबायदि आरो बेबायदि बुंबावबाय that when an evil spirit comes out of a man, it goes through every places seeking rest and does not find it. माने बे वर्सआवहाय जेरैबायदि जों नुनो मोनो कि जिससआ बुंदोंमोन कि सासे evil spirit गोनां मानसिया जेब्ला deliverance-खौ मोनो, जेब्ला बे deliverance-खौ मोननायनि उनावहाय बियो मोजां जाबाय. ओके फाइन मोजां जाबाय. बिनि उनावहाय जुदि बे evil spirit-आ ओंखारलाङो अब्ला बे evil spirit-आ गोबांथार समावनो मा जायो गोरान जायगायावहाय थांनानै दस्रा न' नागिरहैयो होननानै बुंदों. बे दस्रा न'आनो दस्रा मानसिफोरखौ नागिरहैयो होननानै बुंदों. दस्रा मानसिफोर जाया जानो हागौ इसोरजों गैया, इसोरनि फोथायनायावहाय दुर्बल जानो हागौ. बेबायदि बे सैताना बेबायदि नागिरहैयो. ओमफ्राय बे सैताना जुदि बे जायगाखौ मोनाब्ला बै फुराना मानसि जायानाखि evil spirit delivered मोनखाबाय जुदि बै मानसिया बिनि लाइफआ क्लीन माने अकुपाइड गैया जेबो एम्प्टी माने जेरावबो थायाखै बे न'आवहाय होमब्ला बे evil spirit-आ साफा गावनि दस्रा लोगोफोरखौ लिंनानै फैफिनो होननानै बुंदों. दा जोंनि लाइफआव we have to be careful. Church, we have to be very careful. माने बे समावहाय आं जेब्ला फरायदों आंबो बिदि बुंदों Lord, I want to be careful. I don't want it to be like this. I am saved today just because of your grace. And जोङो when we are good समावनो जोङो miracles मोनो, जोङो healing मोनो, जोङो deliverance मोनो, जोङो गोबांथार समावहायनो गोबांथार बेबायदिनो बेमार आजार जानायनिफ्राय जोंखौ इसोरा जोंखौ बायहोयो. मोजां, praise God. But then the word of God says जेब्ला बे evil spirit-आ ओंखारलाङो होमब्ला बियो evil spirit-आ ओरैबायदि give out खालामा. बियो बुङो कि आं बे न'आवनो फैथारगोन बेबायदि होननानै बुङो. ओमफ्राय बियो जेब्ला दस्रा जायगायावहाय जायगा मोना होमब्ला बियो बै मानसिया जुदि साप'ज बियो ड्राइ, साप'ज बे मानसिया इसोरजों गैया, बे मानसियाव हाबसिनो ओमफ्राय 7 more evil spirits बियो लाबोयो. So because of God, we have to be careful in this regard. जोंनि लाइफआवहाय जे बेबायदि जाथाया जे जाया. जोङो सासे healing मोननाय मानसियाबो जुदि बासायजाया होमब्ला we can even go to hell. सासे healing मोननाय मानसिया जुदि जोङो बासायजानायखौ मोनबायब्ला जोङो जे बेयाव consistency जायो. जों जे नाजाबाय थायो इसोरजोंनो जे जोङो दावराव खालामो. And then again Jesus says in verse 27, Luke chapter 11 now, as Jesus was saying these things, a woman in the crowd called out, "Blessed is the mother who gave you birth and nursed you." बेबायदिनो जिसुआ माने जेसेबां जे खोथाफोर दङ बेखौ जिसुआनो डाइरेक्टलि बुंदों, जिसुआनो एड्रेस खालामदों. बै समावहाय जेब्ला बियो माने evil spirit cast out खालामदों. ओमफ्राय again बेवहाय जों नुनो मोनो that बेबायदि बुंनाय समावहाय सासे आइजोआ सासे women-आ बुंखांबाय that blessed are you जायानाखि नोंखौ जन्म होदों बेबायदि नोंनि बिमा बिफायाखौ बेबायदि होननानै बुंदों. But then many times it's like when we do good in our lives, जोङो जेब्ला माबा मोनसे मोजां खालामो जोंनि लाइफआवहाय
But then what the Lord says in verse 20, He says, "Blessed rather are those who hear the word of God and obey it." माने बिनिफ्रायबो रासिन बोरगोनाङा सोर जायानाखि इसोरनि बाथ्राखौ खोनानानै obey खालामो ओमफ्राय बेबायदिनो एप्लाइ खालामो ओमफ्राय बेखौनो खालामबाय थायो लाथाबनानै बर'आवहाय जेरैबायदि आङो बेखौ लिरनानै लादों बर'आवहाय जे मानसिया इसोरखौ दावराव खालामा Somebody can read in Boro every person. Maka dia baiknya itu di pasar melalui Sejak baca kena sebenarnya rakau rakau berkesan होननानै बुङो आङो गोबांथार लिरनानै लादों देन जेब्ला आं बय फैबाय आं मोनसेखौबो नायासैनो ओमफ्राय बेबायदि ट्रेक मिस जायो स' बेबायदिनो लिरनाय दङ blessed are those जायानाखि इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै बेखौ जे मावो बेखौ जे obey खालामो गोबांथार समाव जोङो मा जायो लाइक जोङो इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै खोनाबाय गिर्जानिफ्राय बाहेरायाव थांबाय जोब्बाय बेबायदि खामानि जोब्बाय but then blessed are those that whosoever listens the word of God, that person obeys that word of God. बेनो जाहैबाय बे मानसिया बोरगोनांसिन. So today, if you want to be more blessed, जोङो जुदि जोंनि लाइफआवहाय more blessed जायोब्ला, जानो हास्थायोब्ला, जोङो इसोरनि बाथ्राखौ जे खोनासंनानै जोङो बेखौनो जे एक्टिभ लानानै जोङो लाथाबनि जोंनि लाइफआवहाय ओमफ्राय बेखौनो जे जोङो एप्लाइ खालामो. दा बेबायदिनो जोङो नुनो मोनो that James chapter 1 verse 22 to 25 आं बेखौ cross reference लानो सानदों आं इंग्लिश रावैनो फरायगोन James chapter 1 verse 22 to 25 जाकबनि एक अध्याय 22 to 25 James chapter 1 verse 22 to 25 आं बेखौ फरायगोन Do not merely listen to the word and so deceive yourselves. Do what it says. Anyone who listens to the word but does not do what it says is like a man who looks at his face in a mirror and after looking at himself goes away and immediately forgets what he looks like. But the man who looks intently into the perfect law that gives freedom and continues to do this, not forgetting what he has heard but doing it, he will be blessed in what he does. Verse 22 to 25 why जोङो बेखौनो नुनो मोनो that जोङो जे इसोरनि बाथ्राखौ जे ओरैनो just खोनासंनांगौ and do what it says होननानै बुङो इसोरनि बाथ्राखौ जोङो खोनासंनांगौ and then we have to do it. Anyone who listens to the word but does not do what it says माने जाय मानसिया इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै बेखौ मावा बे मानसिया माबायदिनो आयना मोनसे दङ बेवहाय गावनि मोखांखौ नायनानै after some time when the person leaves बियो गावनि महरखौनो बावफिनो जे गाव माबायदि नुदोंमोन बेबायदि दा बेबायदिनो इसोरनि बाथ्राखौ जायानाखि खोनासंनानैल' just ओरैनो थाबाय बियो बावगारलाङो ओमफ्राय उनावहाय जोङो गोबांथार समावनो खस्थ' मोनो जोंनि लाइफआवहाय गोबांथार समावनो स्ट्रागल्स फैब्ला जोङो मिथिया नै डिरेक्सन गैया जों माबायदि मावनांगौ जेब्ला सैताना फैनानै जोंखौ टेम्प खालामो होमब्ला जों मिथिया जों माबायदि थाबायनांगौ जोङो जेब्ला इसोरनि बाथ्राखौ जोङो लाथाबो इसोरनि बाथ्राखौ जोङो obey खालामो होमब्लासो जोङो बे जिबनावहाय जोङो थाबायलांनो हागोन जोङो सोबदावनाय नङा जोङो स्टाम्बल खालामनाय नङा जोङो गोबांथार समावनो we will be firm we will stand firm we will know how to deal with this situation how to deal with this problem many a times इसोरनि मानसिफोरनि लाइफआव गोबांथार बिपदाफोर फैयो but then stand strong जेरैबायदि जशुआयावहाय लिरनाय दङ be strong and courageous do not be dismayed do not be terrified for the Lord your God is with you so that जोङो गोबांथार समावनो बिपदाफोर खैफोद फैब्ला जोङो मिथिनो हायो
दा बेबायदिनो जिसुआ लुक चैप्टर 11 आवहाय ओमफ्राय verse 20 दहाय बुंदों blessed are rather those who hear the word of God and obey it ओमफ्राय जोङो नुनो मोनो that गोबांथार समावहायनो we are the light of this world, right? Because Jesus came down in this world, He came as light of the world. दा बे स्रांआ खोमसियाव फैबाय स्रांखौ होबाय दा जोंबो स्रांनि मानसिखाय जोङो स्रांआवहाय जोङो बे खोमसि लामायाव जोङो स्रां होलांनांगौ जेरैबायदि इफिसियन्स चैप्टर 5 आवहाय जोङो दहाय फरायखाबाय आं बेखौ आरोबाव फरायनो सानदों Ephesians chapter 5 आवहाय जोङो दहायनो नुखाबाय that Ephesians chapter 5 verse 1 to 11 बुंदों Be imitators of God therefore as dearly loved children and live a life of love just as Christ loved us and gave Himself up for us as a fragrant offering and sacrifice to God. दा जोंनि थाखाय वार्निं होदों Ephesians verse 3 निफ्राय जोङो नुनो मोनो But among you there must not be even the hint of sexual immorality or any kind of impurity or of greed, because these are improper for God's holy people. Nor should there be obscenity, foolish talk, or words joking, which are out of place, but rather thanksgiving. For of this you can be sure, no immoral, impure, or greedy person, such a man is an idolater, has any inheritance in the kingdom of Christ and of God. Let no one deceive you with empty words, for because of such things God's wrath comes on those who are disobedient. Therefore, do not be partners with them. So, already, it's so beautiful that God has already given so many things in this word. Mane Bible ko ito everything ko kawai is a mamawali sulinan, mamawali kamano. It's written that it's in a komsini mansi but it is in a kawai. It's in a Christians and is in a we should be away from impurity, every kind of foolish talk. Every kind of coarse jokings, anything which displeases God and desire. So the government knows me, the some of them say opposition. Povitra rakina no, reading another, stay away from sexual immorality, reading another. Thus, in this world, I really thank God that being a Christian, being a family of God, दा गोबांथार समावनो गोबां मानसिफ्रा बे बाथ्राफोरखौ मिथिया गोबां मानसिफ्रानो लास्टआव गोग्लैयो बे लास्ट बुस्थुआ आजिखालि there's no gender there's no age ओरैबायदि sexual immorality ओरैबायदि spread जागासिनो दं in this generation that we have to be careful that we don't fall a victim in this area and I don't know maybe many people will feel offended also but I'm telling the truth stay away from relationship because at this age, we have to study as being youths. So let's use this time to study and put first God in our lives. We have to stay away from relationships. We have to focus more on what God has told us so that we don't become like anybody, like really right time, why is there right life partner को हरखागोन जोङो गावनो गावसे गावनि आन्दाजजोंसो जोङो फसाया सोरखौबा सायख'आ बेबायदि because all these things distract us from what the Lord has set for us इसोरा जोंखौ ओरैबायदि बोर गोनां ओरैबायदि ब्लेस खालामनो सानो ओरैबायदि पजिशनावहाय लांनो सानो बाट गोबांथार समावहाय जोङो इसोरनि थिननाय बायदि जोङो मावा बेनिखायनो जोङो गोदाव सोराव जायो जोङो स्केटार जायो so I'm telling you people of God and especially those who are of my age that focus on God and relationship addictions addictions temptations example set but then stay away from those friends who distract you from studying. Because bad company corrupts good character. First Corinthians that bad company corrupts good character. But then because of friend circle, and I want to share this as a testimony that
There was a time after my school, high school आव आं जेब्ला college life आव थांबाय अब्ला जेब्ला आंनि आब'नि हाबा जादोंमोन अब्ला आंनि बै high school नि friends फ्रा फैदोंमोन आरो आब'नि हाबायावहाय and then they were talking about so many worldly things. They were talking about okay this boy, that boy, okay this boyfriends and all these things. Obviously बिसोर लोग मिथिया ना and I was just keeping quiet. आं सानदोंमोन okay let them talk. बेबायदि आं जेबो बुङा आं सिरिखादोंमोन. ओमफ्राय दाना बिसोरो आंखौ टार्गेट खालामबाय आंखौ बुंबाय कि नोङो मानो बेबायदि होननानै आंखौ सोंबाय आरो नोङो मानो माने बेबायदि नोंना रावबो गैया नामा होननानै सोंबाय आंखौहाय ओमफ्राय आंखौ बुंबाय कि नोङो मा गर्ल्स इन्जिनियारिं कलेजावसो फरायदों नामा होननानै आंखौ सोंबाय आरो they were like thinking that I'm studying in a girls engineering college बेनिखायनो आं बेबायदि but then I said no I'm studying in a co-ed माने जेरावहाय like everybody goes male female बयबो थायो and then I just said that it's because of Jesus now. Like Jesus is there, that's why like now he's the center of my life. That's why I'm like this now everyone. गोबांथार समावनो नोंखौबो question खालामनो हागौ नोङो मानो बेबायदि होननानै that time you have to speak, you have to tell that it's because of the word of God in our lives. दा गोबांथार समावनो जोंनि लाइफआवहाय बे inner emptiness थायोना vacuum थायो and in that vacuum we try to fill that place with different things. जोङो बे vacuumखौ दस्रा बुस्थुफोरजों जोङो fill up खालामनो नागिरो. In that inner empty space, we have to fill with God. इसोरासो थानांगौ बे जायगायावहाय. जोंनि गोसोआवहाय इसोर थानांगौ, ओमफ्राय इसोरनि बाथ्रा थानांगौ. दा जुदि जोंनि लाइफआव इसोरनि बाथ्रा आरो इसोर थायोब्ला जोङो मोजाङै मोजां जोङो थाबायलांनो हागोन बे संसारावहाय. Till the end, unless and until God calls us home. Home of what heaven, like na, जोंनि permanent address. Unless and until God calls us home, we have to, live a life of example, maybe. So, this is what I wanted to share today, and I'm going to know that all these words, word of God, sometimes it's like a lamb, na? It's like a lamb. Sometimes it's like a honey. There are very motivating good things. किन्तु नाथाय मालाबा समाव इसोरनि बाथ्राया ओरैबायदि it's like rebuke माने जोंखौ बुयो जोंखौ माने punishment होयो that hey what you are doing come out of that track बेबायदि होननानै दा गोबांथार समावनो आंनि लाइफआव बिदि जाबाय कि like I was like okay fine Lord I will do like this and then God will say no don't do this do that इसोरनि बाथ्रायाव लिरनाय दङ बेबायदि do that go in that track होननानै बेबायदि come back होननानै बेबायदि मेरला टाइमाव इसोरनि बाथ्राया जुदि जोङो बेखौ बेस्ट फ्रेन्ड बानायोब्ला जों बानायगोन ओमफ्राय जोंनि लाइफआवहाय जोङो माबायदि थाबायलांनांगौ बेखौ जोङो खोन्थाबाय थागोन इसोरा दा जुदि जों इसोरनि बाथ्राखौ नेग्लेक्ट खालामोब्ला जोङो गोदाव सोराव जागोन जोङो मिथिनाया नङा कि जोङो माबायदि थाबायलांनांगौ दा जोङो आङो बेखौनो होननानै आङो फोजोबनो सानदों so let's be careful in this world and in this world filled with so many things filthy things everybody filthy things so many things that can distract us. Let us be firm and let us look to Jesus because He alone is the author and finisher of our faith. I'm not perfect, Mama, but then I'm trying like now to look at the Word of God. We have to keep practicing. We have to practice. When say, like day to day life, we have to practice खालामनांगौ इसोरनि wordखौ फरायनो ओमफ्राय इसोरनि prayer life आव जोङो strong लाखिनांगौ. So let's pray. Thank you, Jesus. Thank you, Father. Once again, Lord Jesus. Father, we give you all glory and honor at this time, Lord. I believe, Lord Jesus, that you have spoken to me and also to all of us, Lord Jesus. Lord, even though I'm unworthy, Lord Master, but today all because I am is just because of you, Lord. And all of us who are here is just because of you, Jesus. So, Lord, we don't take credit of anything. We make ourselves humble and we give you all glory and honor, Lord Jesus. Lord, you bless those, Lord, who are here. And even those who couldn't make it today, Lord, you bless them also, Lord. Lord, as you have said that, blessed are those who hears the word of God and obeys it. So as we want to be, Lord. Help us to be like that, Lord Jesus. Let your word be seen in our hearts and our minds, Lord. Let it be our best friend, Lord Master. Yes, Lord Jesus. Thank you, Father, and bless this time. In Jesus' name I pray. Amen.
Amen.